हाम्रो नेपालमा लङ पेन्ट खै त लङ पेन्ट त हाम्रो बोरो जातको संस्कृति होइन ए लङ पेन्टको नेपाली भाषामा भन्छ के भन्छ लङ पेन्टको असमियामा होलङ पेन्ट भन्छ होलङ पेन्ट कसैले होलङ पेन्ट भन्छ होलङ पेन्ट लङ माने लामो पेन्ट माने पेन्ट हाफ माने आधी पेन्ट तर तपाईहरुलाई हाम्रो महिलाहरुको देख्नु न आज कस्तो राम्रो लाग्यो तपाईहरुको पनि नेपाली हाम्रो मान्छे बुहारी देख्यो हामीलाई बाप रे बाप म त बुहारी लिनुको लागि म कोसिस गर्दैछु दिन्छ कि दिँदैन छ नि तपाईको छेउमा छ बुहारी लान्छु म भविष्यमा भन्छ कि अन्त त्यस्तै हो त्यो आजको यो जलफल फारायाव दङबा आंनोबो सासे बिहामजो हरबा दा बेबादिनो जों दिनै आर'नाइ लादों जि बान्दों एसेथ' साथ लुगायो यो हाम्रो धर्मको के हो लुगा हो इस्लाम धर्मको मान्छेको देखे होला नि टोपी सेतो कलरको टोपी लिएर भन्छन् मस्जिदमा उनको मस्जिद हो क्रिस्चियनको लङपेन्ट किनेर गिर्जामा जान्छ त हाम्रो साप्ताहिक तिथि मङ्गलबार हो हाम्रो बाथौ धर्मको साप्ताहिक तिथि मङ्गलबार हाम्रो बाथौ धर्मको पवित्र दिन हो साप्ताहिक तो सालमा 5 के पाल्न रीति छ वैशाख महिना यो नयाँ साल हो अच्छा दिदी यो वैशाख महिनाको 1 तारिकमा पूजा गर्छन् तो असार लादों बे हारिमु हा खोनाबायना मादैमोन बाजैमोन हारिमुखौ जाय दैदेनगिरि बिथांखौ जों बरायनो नागिरदों बिथाङानो जादों जोंनि आसाम हादोरनि सफैनो हानाय बाक्सा जिल्ला बागानपारा आनसलिक बे थावनिनिनो बिथांनि मुङानो जादों आनन्दराम सैनारि बिथांखौ जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि लाइमोन आफादनि आफादगिरि बिथांखौ बरायनो थाखाय खावलायबाय आरो एसे आगान थांनानै मान लानो थाखाय बिथाङा आथिखालाव मौजादार आरो एक्स सार्भिसमेन एक्स आर्मी जों साबायखर बावनो नांगोन आसाम हादोरनिफ्राय बास गंसे मिथिबायना गासै 41 जोंनि बाथौ सिबियारि बिथांमोना बाय बासजों आसाम हादोरनिफ्राय हादोर सफैनो हादों दा जोङो बेखौनो बाख्नायनांगोन जे बोराइ बाथौनि अननायाव जों बयबो मोजाङै सफैनो हादों आरो बे हाबाफारिखौ जों बयबो मोजाङै आसामनिफ्रानो बावनो सालाय दुलाबारि 5 स्टार स्कुल होनखोना साता शिशु सदन स्कुलाव प्रग्राम जायोमोन बिबेलाव आं फरायोमोन मेट्रिकआव फरायोमन बिबो इसे बर'नि इतिहासखौ चाहिँ मोजां मोननानै जों चाहिँ हेफाजाब होलाङा आं बिबेलाय फरायनाय काठमाडौँ थाङासै प्रग्रामखौ लोगो मोनाखै आं तर प्रग्रामा चाहिँ मोजां जायामोन 52 साल फागुनाहाय जायामोन बिनि उनावहाय माने गोबाव गेप जानानै 2066 सालाहाय आदा चन्दन मेचे होनाया दा बिथाङा थांबाय स्वर्ग गैले बिजे गैले कोभिडनि कारणाहायनो सिबाय थाङामोन 76 ना 77 थाङामोन बि माने बिनिफ्राय 66 सालाहाय जों आसामनि बिबेलाव आं एसिस्टेन्ट सेक्रेटारि आदा चन्दनजों थाबाय फानानै बिबेलहाय जों गोरोबलायनाय धुलाबारि धाइजान जलथल हातत इसानो बैसागु कन्फारेन्स खालामामोन बिराद मोजां मोनलायामोन बिनिफ्राय जोङो चाहिँ आदान प्रदान आसामजोंहाय थांलाय फैलाय 66 सालनिफ्रायसो एकदम बिराद जालांदों
बेखौ चाहिँ मान्छे मोजां मोनदों आं चाहिँ जों चाहिँ आरोखि बड' जोलैफोरा नेपालाहाय चाहिँ बयजोंबो बोन्दोंफोरजों चाहिँ एकदम नारसिनजानानैहाय जेखिया खोथा बुंब्लाबो जों एसे सुनवाय गैया मुंबो गैया दा चाहिँ बड'फोराखौ एसे गिलांदोंसै बिसोरबो बेसिनोसै कमिटि दं आसामावहाय बिराद बड'फोरसो दं होननानै नोङो इसा बुंला दा बड' होनला नेपालावबो एसे गिनो हमदोंसै बेसिनोसै एकदम बिराद जनसंख्यासो दं होननानैहाय जों चाहिँ एकदम मोजां मोनलाङो जों चाहिँ इसा बड'जों बड' रायलायनो मोनला जोंबो बड' होनला जों बेसेबां मानसियालाय आंखौ बड' होननाबो बोन्दों बादि नुयो आरो बोन्दोंबो प्रश्न रायलायो जों नोंसोर बोन्दोंलाय नों होननानै बड'लाय नों होननानै इसाबो बुङो जोंखौहाय है बड'रालाय जों होननानै बुङो जों ओमफ्राय बड'नि रायलायलाबानो हे इसोरलाय फंबाय बड'आनो होनदों होननानै बुङो आं चाहिँ इसा आसामनिफ्राय थांलाय फैलाय इसा बनायनाय बिराद दा प्रिन्सिपाल साराबो जोङो माबा बुंनाय खोथाखौ बिराद गोजोन मोनबाय आं चाहिँ बे धर्मनि खोथायाबो जोङो नेपालाहाय दा जों आगोलनि बलि प्रथाखौ चाहिँ 52 साल 53 सालनिफ्रायनो नागारनायनि नांगौ जे 52-53 सालनिफ्रायनो नागारनायनि बे चाहिँ इन्डियानो माथोगोरा हादरनिफ्राय इन्डिया बे जलपाइगुरि डिस्ट्रिक्ट ना मा गोरे दार्जिलिं डिस्ट्रिक्ट गोग्लैयो बिदि सासे इसानो जों बायदि मानसिनि जिउआहाय गानानै बाथौ शिवजी होननानै बिथाङा बुङो आरोखि बि गाला बिनिफ्रायनो माने जों चाहिँ बाहाय गोदान दा आरोखि नेपालावबो इसा बेसेबां देवदिनि बुङो ना मा मावो इसा देवदिनिफोर जानानैहाय चाहिँ फोरमायबाय नोंसोर बलि प्रथाखौ गारदो बे फलफुलजों होदो नोंसोर मानिनो दं दाबो दा 90% बड'फोरा चाहिँ नेपालाहाय फल फग्राजों होयो थेवब्लाबो जोङो चाहिँ बे दुबिदा दा हिन्दु धर्मआवबो नोङो मोनसे सतपाल होननायनि दं ओम शान्तिनो जय गुरुनो इसान माबा माबा बायदि इसान दङ दा जों अझै बे बाथौ लाइमोन आफाद दुलाराय बाथौ गौतमनिबो नुबाय जों बेनिफ्राय आगोलहाय दानसेबानो जादों दा मागाव फैयामोन हनै शिव धर्म ना मा होनो शिव धर्म सम्पूर्णलाई यहाँ उपस्थिति आमा बुवा दाजुभाइ दिदी बहिनीहरू सम्पूर्णलाई मेरो मेचे महिला उत्थान सङ्घ र राष्ट्रिय आदिवासी जनजाति महिला महासङ्घको सचिवको तर्फबाट न्यानो अभिवादन आज आसामबाट आउनुभएका हाम्रा अतिथि पाहुनाहरूलाई सम्बोधनको विषयमा चाहिँ मलाई त्यति खासै जानकारी भएको छैन उहाँहरू कुन कुन पदमा हुनुहुन्छ सबैलाई पद अनुसारको मैले यहाँ सम्मान गर्न सकिरहेको छुइनँ मलाई थाहा नभएको कारणले र तपाईहरुलाई मैले जे जति सकेको तपाईहरुलाई आफ्नो आफ्नो ठाउँबाट सम्बोधन र स्वागत गर्न पनि चाहे र यहाँ हाम्रा आजको यो धर्म विषयको बारेमा तपाईहरुले आसाममा जे जस्तो धर्महरु मनाउनु भएको थियो 12औं धर्म त्यसको प्रचार प्रसार गरेर नेपालमा पनि आएर यहाँसम्म तपाईहरुले वहाँदेखि दुःख कष्ट गरेर आएर यहाँसम्म आएर आफ्नो धर्महरुको बारेमा केही कुराहरु राखिदिनु भएको छ त्यसमा पनि हामी तपाईहरुलाई धेरै धन्यवाद दिन चाहन्छौं र हाम्रो पनि यहाँ अग्रज व्यक्तित्वहरु हुनुहुन्छ नेपालकै धर्म सम्बन्धीका हाम्रा फान्तल महाकाल सबैजना उपस्थिति हुनुहुन्छ उहाँहरुसँग बिहानैदेखि तपाईहरुले यो 12औं धर्म सम्बन्धी 12औंहरु नेपालको आफ्नै तरिकाले र इन्डिया आसामको आफ्नै तरिकाले बनाउनु भएको छ र धेरै कुराहरु प्रश्न गरिदिनु भएको छ र आसामबाट आउनुभएका महिला दिदीबहिनीहरु उहाँहरुलाई पनि मेरो स्वागत छ तपाईहरुले जे जस्तो कुराहरु सिकाएर नेपालमा आएर यतिको गर्मीको समयमा पनि तपाईहरु धैर्यका साथ बसिदिनु भएको छ फेरि पनि भोलि हाम्रो कार्यक्रम 3 गते बwisagu बसर मनाउने भनेर कार्यक्रम राखेका छौं यसमा पनि हाम्रा धेरै अतिथिहरु आउनुहुन्छ र आसामबाट आउने गेस्ट पाहुनाहरुले पनि हाम्रो अतिथिहरुलाई त्यस्तै साथ स्वागत र सम्मान र तपाईहरुलाई पनि हामीले स्वागत र सम्मान साथ आफ्नो धर्म र बwisagu बसर मनाउने कुराहरुमा हामीले कुनै पनि कुराहरुमा आफूले जाने सकेको बुझेको तपाईहरुलाई हामीले गर्ने छौं
तपाईँहरूलाई यहाँ बस्नको लागि व्यवस्थापनमा अलिक असजिलो भएको महसुस गरिरहेको छु मैले यो गर्मीमा। हिजो एकजना बहिनी पनि बिरामी हुनुभयो अरे, उहाँलाई पनि कस्तो छ के छ हामीले सोधेर केही कुराहरू बुझ्न सकिरहेको छैनौँ र मलाई लाग्छ उहाँहरूको पनि उपचार भयो होला, यहाँको समिति भाइ बहिनीहरूले गर्नुभयो होला। त्यसै गरी तपाईँहरू धैर्यका साथ बसिदिनुहोस् र यो कार्यक्रमलाई सफल पारिदिन। उहाँ त्यत्रो टाढाबाट आसामबाट आउनुभएको छ। यहाँको सम्पूर्ण आयोजक टिमहरूलाई पनि हाम्रो समाजको तर्फबाट पनि तपाईँहरूलाई धेरै धेरै धन्यवाद सहित बोलकथा आङ राईलाई नै हाया इछि इछि बाङ मिथिदङ आङ मिथिनलाई त गाछेन मिथिदङ तर राईलाई न आङ हाया र पनि तपाईँहरू आउनुभएको छ। यसैमा धेरै खुसी छौँ हामीहरू। फेरि पनि यस्तो कार्यक्रमहरूमा तपाईँहरू आएर उपस्थिति भएर केही कुराहरू आफ्नो भनाइहरू राखिदिनुहुन्छ र यहाँ नाच टोलीहरू बहिनीहरूलाई पनि धेरै धेरै धन्यवाद छ। आफ्नो प्रस्तुति देखाएर गइसक्नु भएको छ। यस्तो गर्मीको समयमा पनि आफ्नो प्रस्तुति आफ्नो नृत्यहरू राम्रोसँग दिइराख्नु भएको छ र यहाँ हाम्रो सम्पूर्ण दिदीबहिनी आमाहरू पनि राम्रोसँग बसेर कार्यक्रमलाई हेरिदिँदै गर्दै हुनुहुन्छ। यसरी नै भोलिसम्म पनि तपाईँहरू सम्पूर्णले साथ र सहयोग गरेर यो कार्यक्रमलाई सफल पारिदिन हुन हार्दिक अनुरोध गर्दछु र तपाईँहरूलाई पनि फेरि अन्तमा स्वागत सहित सम्मान स्वरूप स्वागत सहित खुलुम्बाई फेरि पनि हाम्रो वैशाखको बजार अर्को साल फेरि पनि रमाइलोको साथ तपाईँहरूसँग माझ भेटघाट हुने बाचा गर्दै म पनि यहाँबाट बिदा हुन चाहन्छु र केही तपाईँहरूलाई त्यस्तो असजिलो भएको छ भने केही कुराहरू छ भने भनिदिनुहोस्। तपाईँहरूको कुरा सुनेर मात्रै हामीलाई थाहा हुन्छ तपाईँहरूलाई के कस्तो भइरहेछ, तपाईँहरूको स्वास्थ्यमा के गडबडहरू भइरहेछ भने भन्नुहोस्। हामीले सकेको जे जस्तो हामीहरू कोसिस गर्छौँ तपाईँहरूलाई र अन्तमा फेरि पनि तपाईँहरूलाई खुलुम्बाई नमस्कार वैशाखको बसरको शुभकामना भन्दै म यहाँबाट बिदा हुन चाहन्छु। हस्त धन्यवाद खुलुम्बाई नमस्कार। आंनि विभागलाई यो सांस्कृतिक विभागनि जोंनि टोटल मेचे पपुलेसना 5228 पर्सन दङ आरो बेहाव जोंनि झापा डिस्ट्रिक्ट हाबां दङ जोङो झापा डिस्ट्रिक्टआव दा नोङो 8था नगरपालिका 7था गांव पंचायत दङ बेहाव जोङो जम्मा 13था आरि हाव म्युनिसिपालिटी हाव जों मेचे बड'फोराखौहाय गामि दङ मतलब 13थाव गामि दङ बेनोसै ओमफ्राय बिनिफ्राय जोंनि नेपाल रायजोआव जोङो दा नोङो नायहला गोलाव हिस्ट्रियाव नाहला फैनाय हिस्ट्रियाव नाहला जों मेचेफोरनिबो मोनसे राजखान्थि जानायनि गोबां राजखान्थि जानायनि नुहुर दं। जों किरात प्रदेश दा जोङो बाहाय जोङो मोनसे गन्डगोल जागासिनो दङ सरकारजोंहाय किरात प्रदेश डिमान्ड दङ। बे किरात भूगोलाव जों मेचे बड'फोराबो राजखान्थि जानायनि नुहुर दं। बिनि राजखान्थि जानायनि क्षेत्रफला बिनि एरिया बुङायनो खनखाय नदी बाय खनखाय दैलाम दङ जों खनखाय दैलामनिफ्राय सानजा तिस्ता साजों नोङो हाजोगुदि इलाम बर्डर ओमफ्राय ओरै खोलाजोंहाय नोङो मैनागुरि माखालगुरि वेस्ट बेंगल समान जोङो गोलैयो। बे क्षेत्रखौ मेचे बड' राजा खादिहां मेचे राजाया राजखान्थि जानायनि बुंनानैहाय द किरात हिस्ट्रियाव डक्टर इमान सिंह चेंजुंनि हिस्ट्रियावबो मोननाय जायो आरो जोंनि मेचे समुदायनिफ्राय जोंनि लिरगिरि आफादगिरि सन्तलाल मेचे डक्टर सन्तलाल मेचेनि खिथाबमावबो बेखौहाय जों फ्राय मोननो हायो। आरो जों बड'आ गावखौहाय जों हिन्दु बुंनानैहाय लायो आखि जों हिन्दु आङा जों प्रकृतिक धर्म फुजियो। जों सिजौ फालियोब्ला जों प्रकृतिक जों बे पंचतत्वनि खोथा जायो। बाथौ इजुमाव पंचतत्व दङ बेहाव नोङो बाथौनि बान्दोआ सिजौनि सुवा गुरुंबा दङ आरो सिफुंनि गुदुंबा दङ आरो नोङो थाइदिरनि खङा खंबा आरो बड'फोरानि मोन्थोरा फंबा बुंनानैहाय बेखौ जों फाथिनानै लायो जों नेपाल हादरनाव जे गोजोन
नेपालनि या लोगोफोर नायनाय सेम दख'ना सेम रायलायनायाव एसे डिफारेन्स आरोना खुलुमबाय खुलुमबाय मोजाङानो मोनदों नुफेराखै नोंनि मोसानाय नुफेराखैमोन एफाबायदि मोसानायनिखौ एबार फार्स्ट टाइम नुदों एबार फार्स्ट टाइम फैदों आरोना जों फार्स्ट टाइम मोसाबाय नेपाल देशआव खोमसि जाजोब्बाय मोनाबाय नेपाल हादरनि बर'फ्राबो जोंजों एसे रंजाफाबाय आरोना लोगोफोर माने जोंनि मोसानाया एसे बेलेग जायो बिसोर माने खामजों मोसाफेरनो मोनाखैमोन नालाय बिसोरनिया एसे बेलेग जादों आरोना मोसानाया थेवब्लाबो आरोना बिसोर जोंखौ फल' खालामनायसो रोंदों आरोना बिसोर बिनानावमोना मोसाखाग्रा गोजाजोब आरोना लोगोफोर मा होनो गुबुन हादोरनिबाबो जोंजों ओरैबायदि मोजां मिलायदों माने ओरैबायदि मोसाफादों मोजाङै रायलायदों जोंखौ आब' होनना मोजां रेसपेक्ट होदों आरोना बिराद अन्थाव बाथाव गथ'फोरा ओरैबायदि मोजां मोसायो फैनोसै समाव आरोना गासैबो मोनसे पिक लादों आरोना गासैबो बिसोर गथ'फोरखौ आं ओरैबायदि गारबोनो बादोंमोन आरोना ओरैबायदि अन्थाव बाथाव ओरैबायदि गिफ्ट हरदों आंनो बायनानै बिसोरो फैनो गोनाङावहाय दाबो बिसोरो सासेया फैफिनबाय जोङो गाइस इण्डियान हाबबाय जोङो दायो न'आव थांनोसै स' लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय बाय लाभ इउ अल भिडिअआ बाराद्राय गोलाव जागोन आरोना बेनिखायनो बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय बाय